गिदिर रायजो राजा जोंहा गाहाय आलासि बिफिला बिहोसिगोन बे समाव आङो बिटिसि मानाव गिदिर गाहाय बिथांखौ माहारियारि फिल्मफोरखौ बिहोनो थाखाय गुरै खावलायबाय दानिया नैथि हाबाफारियाव दङ मोनफ्रोम बिन्दोआवहाय राव आरो जोहोलावजोफोरनो बिबान बावनाय आङो गाहाय आलासि बिथां बिन्दोआवहाय मुंख्लंआरिफोरनो बिबान बावनो थाखाय आरो गुरै बिबान बावनो खावलायबोदों बिटिसि खाम्फाफोरनि बिथांखौबो बेफोरनो लोगोसे आरोबाव खावलायबावदों आसामनि मानगोनां मन्त्रि चन्दन ब्रह्म आरोबाव जोंनि गेजेराव दङ रायजो सभानि मानव गेदेर बिश्वजित दैमारि बिथांमोनखौ बिबान बावनो थाखाय गुरै खावलायबाय आरोबाव बेवहायनो दंबावो आसामनिनो मानव गेदेर मन्त्रि बायद' बिथांखौबो बिबान बावनो बे बिबान बावनाय हाबाफारियावनो बिटिसिनि बाहागो लानो हाफानाय साफ्रोम मानव गेदेर बिथांमोनजों लोगोसे MCLA आरो मानव गेदेर MLA फोरखौबो फारियै बिबान बावनो थाखाय गुरै खावलायबाय आरो बेवहायनो माबादों बर' थुनलाइ आफादनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे गुबुन आफादनि दैदेनगिरि आङो बिथांमोनखौबो फारियै बिबान बावनो थाखाय गुरै खावलायबाय रायजो राजा नोंथांमोन जोंनो माखासे दैदेनगिरिफोर बावनायनि उनावहाय जोङो मोनफ्रोम जोहोलाव जोहोलावजोफोरनि मुङै दान्दिसे आर'ज लाबावनाय जागोन मानव गेदेर रायजो राजा नोंथांमोन दैदेनगिरिफोर थामहिनबा मावफुं MCLA बिथांमोन बावखांनायनि उनाव जोङो मोनफ्रोम जोहोलाव जोहोलावजोफोरनि मुङै दान्दिसे जों अबंलावरियाव आर'ज गाबनाय जागोन थामहिनबा जोङो बेनि उनावहाय जोङो बिबान बावनाय हाबाफारिखौ जोङो जागायफिनगोन
আমাৰ শহীদ চলি আছে বিটিচিৰ চিফ তথা যিসকল উপস্থিত আমাৰ সাংসদ তথা মন্ত্ৰী সকলোৰে দিয়াৰ পিছত আমাৰ সাধাৰণ ৰাইজ এই অনুষ্ঠানত অংশগ্ৰহণ কৰিবলৈ ইয়াতে অনুৰোধ জনাইছো। Para raja-raja teman, jangan mengklong jangan langsung seperti nanti saya ngomong harus tahu mesti, angin boy kubur, dan di saya harus tahu bahagia lah ada terkait. Mereka mulai, unnai sabtu kubur kalau ini ada, mengklong jangan seperti mulai, jangan dan di saya ngomong harus tahu, mengkarbai, jaga. Ini sebagai delegasi damai, di mana dalam keadaan আমার শ্রদ্ধাঞ্জলি অনুষ্ঠান চলিব সেয়েহে শ্রদ্ধাঞ্জলি অনুষ্ঠানত অংশগ্রহণ কৰিবলৈ ইয়াৰে অনুৰোধ জনাইছো। ধন্যবাদ। Ahon dia. Ôi thằng Spider. Boleh.
ন হা তো খাওয়া চলে বলে ও এলসিডি আছে না ওপেন তার ড্যান্সিং হবে